हेलौ फरायसाफोर, जों दिनै सोलोंगोन गारां हांखोजों जागायजेननाय माखासे गोरलै गोरलै सोदोबफोर, जेरैहाय थुदो जोङो मिथिनानै लानि गाराङ'जों अर, गाराङ'जों अर, गाराङाजों आमलाइ, गाराङाजों आमलाइ, गुसुंयिजों इथा, गुसुंयिजों इथा, गोलावयिजों इगल, गोलावयिजों इगल, गुसुंजों उद, गुसुंजों उद, गोलावजों उल, गोलावजों उल, रिजों रिसि, रिजों रिसि, एजों एन्जर, एजों एन्जर, उइजों एरावत, उइजों एरावत, ओजों ओंखाम, ओजों ओंखाम, औजों औवा, औजों औवा। फरायसाफोर, बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। आरोबाव नेक्स्ट भिडिअ'खौ लोगो मोनफिननो थाखाय चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब आरो बेल आइकनखौ क्लिक खालामनानै लादो। थेंक्स फर वाचिं। गोजोन